सिगांनो साफ्रामबो आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम आङो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसे दिनैनि जेनाखि इउपिपिएल सरकार मानाव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल बा मानाव गेदेर प्रमद बर'आ दिनै मा थांखि लादों नोंथांमोना गोथौयै सिन्था खालामनानै नाय। मा थांखि लादों बिथाङा? जेनाखि एकरजों लोगोसे एनडिपिखौ फानबाय बर' रायजो राजाफोरखौ फानबाय नङा होमबा? दा दिनै लोगोसे आरो जेनाखि थिपकाय बासबारि ओनसोलाव आदानि कम्पानि ना आदानि कम्पानिनो बे बर' रायजो राजाफोरनि हाखौनो आरो फानबावनो नागिरबाय। होमबा गमामायै साफ्रामबो सुबुङा बे बिटिआर ओनसोलनि बिटिआर बासिफ्रा साननो गोनां। सानफा एफा फानै सेस दंस' खालामजोबसिगोन बियो। दंस' खालामजोबसिगोन। कौटि थाखा आरजिनायनि अनगा बिनि सिमाङा जेबो गैया। आं बेखौनो बुंगोन दिनै बे जेनाखि बासबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेयाव खामानि मोनगोन जाहैबाय आरो। दाना खामानि मोनगोन ना मा जागोन? नोंनो दि बिगासेल' हाखौ होसिगोन। बिगासे हाजों नोंनि फिसा फिसौफ्रा बहा थागोन? बबे जायगायाव थागोन दे? बिमा बिफा थागोन ना बिनि फिसा फिसौफ्रा थागोन? नङा होमबा? बिगासे हाजों सोरबाया संसार जानो हागोन नामा? आरो खामानि मोनजोबगोन होननानै बुंदों। बिनि 7,000, 8,000, 6,000 बेबादि बिथनजों राव फाग्लायाबो न'खर खुंनो हाया। बेयो मोखां सुफ्लानायसो। बेनि गोदै राव बुंफ्लानाय बिटिआर बासिनि मानसिफोरखौ माने बेबादि कम्पानि खालामबोबाय बिदि लाबोबाय होननानै। खिन्थु 3,600 बिगा हायाव खय कौटिनि फाननो नागिरखो बियो? गावनि लाबाल' गावनि उदैनि अनगा जेबो गैया रायजोफोर। बेखौ सिन्था खालामनानै लाखादोसो। सोलायनांगौ, गुस्लायनांगौ, परिबर्तन खालामनांगौआ दानो। बिथांखौ फेजेनफिननानै गुबुनखौ सरकार लाबोफिनाबा जेबो लामा गैला। सेस जाजोबसै, दंस' जाजोबसै। बेबो बे ओनसोलाव गासिबो बर'नि फिसा गोजाजोब। होमबा बेखौ मा मावनो नागिरखो बियो? दिनै हादान होदों। सरलपारानो अबेबा गोबोरखिनो अबेबा माबा माबिजों बहुद हुलुस थुलुस खालामदों। नाथाय बे लुंसनखौ मानो मावनो हाया बियो? फेरेंगाजों प्रमद बर'जों नङा होमबा? मानो मावनो हाया बिसोरो? लुंसना जाहैबाय गुबुन जाथि दङ बेयावहाय। नाथाय गोदोनिफ्रायनो मोनसे जारिमिनाव दङ। बर'जों बर'सो दावहाया जाबाय थागोन नङा होमबा? गुबुनजों दावहा जाया मालाबाबो आरो गुबुनजों मालाबाबो केलेंकारि फैनाय नङा। दा बे हिसाबै सोरखौ नासयनो? गावनि बर'नि बिमानि फिसाखौनो नासयाबा सोरखौ नासयगोन बिथाङालाय नङा होमबा? दा बेखौ नोजोर होनानैनो बिथांमोनहा दानि जेनाखि इउपिपिएल सरकारा बेखौ नोजोर होनानैनो दिनै बर'नि सायावल' हुलुस थुलुस खालामगासिनो दङ। आं बेखौनो बुंगोन। सोरबा इउजिआनो जा, सोरबा प्रमद बर'आ सारानो जा, सोरबा इउजि सारानो जा, सोरबा लरेन्स सारानो जा, बिथांमोनहा आदानि कम्पानिखौ एकदम जरुरै रायजो राजाफोरखौ नायथारनो होननानै बुंदोंब्ला गमामायैनो गोसो सिङाव रायजो राजाफोरखौ सुबिदा होनो होननानै सानथारदोंबा मानाव गेदेर प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार नङा होमबा? गावनि चन्द्रपारायाव होनो हायो बियो, गावनि चन्द्रपारा हायाव। बेयाव आदानि कम्पानिखौ खुलिथों बियो बिथाङा नङा होमबा? बे बायनानै लानाय। नाथाय बै गैयै गरिब गुन्द्राफोरखौ नङा होमबा? बिसोरखौ नासयनानै सौख्ल'नानै मा मोनगोन नोंथाङालाय? बिसिनि हाखौ सेनानै
दिनै आदानि कम्पानिनो फाननानै नोंहा मा डेभेलप जागोन आं बेखौल' बुंगोन सोरबा सासे नङा सासेनि खुगाया बिस दंलै सार सोरबाया गाबै गाबै बुंगोन हयथ' नोंथांनाव नांगोन बियो बांद्राय अयथासारखौ खालामनांला नोङो अयनायखौ खालामनांला नोङो मिथिबाय नोङो सासे बर' बिमानि फिसानिफ्राय जोनोम मोननायब्लाबो नोंखौ बर' होनना रावबो बुंखाया ओरैनोब्लाबो सोर बुङो नोंखौ बर' होननानै बेखौ गोथौयै सिदा खालामनायाबो मोजां मिथिबाय नोंखौ नोंनि मिसेसनि जेनाखि नेमखान्थि धर्म बेखौसो लादों होनना मिथिजोबसै नोंखौ बयबो नोंखौ सैथारला मथा मथि आरो एबार फैगोन बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोनहा इउपिपिएल हिसाबै देरहागोना बे सम्भबबो नंला आरो देरहागोनखौ नोंसोरो मालाबाबो लानो नांला देरहाला गैला जोब्बाय नोंसिनि काहिनियानो खथम जोब्बाय खेमबेसे थगायनो सानबेसे थगायनो 5 बोसोरखौ नोंसोरो थगायनानै जाबोबाय नङा होमबा सोरबाया 5 बोसोरानो जायाखै हा बायख्रुबदों बिल्डिं लुख्रुबदों नङा होमबा आं नामखौ खारिबावलासो सोरबाया दिनै 5 बोसोर कमप्लिट जाबाय दा सरकारबो गैबावला आरो खोथा होनासो दंबाय दाना स्किमनि बिलनो नङा होमबा होगोन स्किम हरगोन बे सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जायोब्ला बिनि सिगांनो नाय नोंसोरो बोरैनि दैया बोरै बोहैगोन नोंथांमोना जाय मानसिफोरखौ खोथा होनानै दोनजोबदों बिसोरबो जाम्बा नंला सेस नोंथांमोनखौ खिबु खिथा खाबसिनजोबसिगोन मारैनि खाबसिनजोबगोन नोंथांमोननि खोथा होनाया नोंथांमोननि खोथाया बेसेन गैयालै दसे बे गथ' गोरलैफोर ओंखाम ओंख्रि गेलेनायाव गेलेनायफोर बादिसो नोंसिनि खोथा बाथ्राया नोंसोर सानदों नामा जों बेबादि खोथा होनानै दङ बिसोर जोंखौ गारनाय नङा होननानै जिबनाव आसा था खालाम सार मानावगुरि प्रमद बर' सार चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार आं नोंखौ बुंगोन डाइरेक्ट थैनोबो हाया आरो मानावगुरि लरेन्स इस्लारि सार बेखौबो आं बुंहरगोन दिनै एमपि इलेक्सनाव नोंथांनि केन्द्रआवनो जेनदोंना नोंथांनि केन्द्रआवनो जेनदों गुबुनखौ मा बुंगोन नोंथांनि केन्द्रआ नोंथांनि गामिनिनो नङा होमबा बोरै जेनखो नोंलाय दाना लासिंसिंनो दा बेखायनो फैगोन बिटिसि इलेक्सनाव नोंथाङाबो जेनगोन अल बिटिसि आवहाय इउपिपिएल नि जेसेबां केन्डिडेट जागोन बे गासिबो जेनजोबगोन जिर' जाजोबगोन मालाबाबो देरहानाय नङा बेयाव हिर'आ जागोन सोर एपिपि पार्टिया हिर' जागोन दा नोंथांमोननि थगायनायखौ सुखुवासै नाथाय एपिपि पार्टिया एक्स एनडिबि नि बेकग्राउन्डनिफ्राय जोनोम जानाय हिसाबै एक्स एनडिबि फोरखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अनसायो बेखायनो देरहागोना खाथां बुहुल जायोबा खेमा हो आं बेखिनिखौ बुंनानै दोनबाय गोजोन्थों।